खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। जागिरद लामा जाब्रथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। जुन दाननिफ्राय रेशन कार्ड बिगोमाफोरा साबसिडिनि दालि सिनि संख्रि मोननाय नंला। गीतानगराव सासे सुबुंनि गोथै सह बोखांदों। जिनाहारि खालामग्रा आकाश आलीखौ पुलिसआ गुलि गावदों। माजुलियाव हानजायारि जिनाहारि खालामनाय केसआव सा 6 हमजाबाय। नलबारियाव गिख्रंथाव गाग्लोबनाय सासे जिउ खहा सासे गोब्राब जोखोम। पुलिस एनकाउन्टाराव जिउ गोमाबाय रस आलिया। दानिया फैदो आबुं रादाबाव। जागिरदआव थानाय सिलभाङानि 27 नं माहारियारि राजा लामायाव गोख्रै खारबाय थानाय गंसे गारिजों सौग्रावना सासे सुबुंनि जिउ खहा जायो। मिथिनो हानाय बादिब्ला फर्ड इक' स्पर्ट गारिया राजा लामाखौ बारनो नाजानाय समाव 45 बोसोर बैसोनि बिष्णु देउरि मुंनि सुबुंखौ सौदोंमोन। जिउ गोमानाय सुबुङा टाटा सेमिकन्डाक्टर प्रजेक्टजों सोमोन्दो थानाय ड्राइभार महरै खामानि मावगासिनोमोन। जायगानि सुबुंफोरनि बायदिब्ला ML 05U 1723 गारिया नगावनिफ्राय गुवाहाटी फारसे दावबायनाय समावनो जाब्रथाया सोमजिदों। बबेखानि सौग्रावनाया ओरैबायदि गोब्राबमोन दि सौजाग्रा सुबुङा जाब्रथायजों जाथायसालियावनो जिउ खोमानाङो। जाथायनि उनावनो पुलिसआ जाथायथिलियाव सहैयो आरो गोनां आयेनारि राहा लायो। बे समाव गोथै सहखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनायजों लोगोसे जाथायनि बागै नायबिजिरनायखौ जागायो। आसामाव रेशन कार्ड बिगोमाफोरनि थाखाय मोनसे गिदिर खहा। सोलिफु जुन दाननिफ्राय साबसिडिनि दालि सिनि आरो संख्रि जगायनायखौ बन्द खालामनाय जागोन। मुलाम्फा मोनग्राफोरा दा बेफोर मुवाफोरखौ साबसिडिनि बेसेनाव बायनो हानाय नंला आरो बेफोरखौ हाथाइनि बेसेनाव बायनो नांगोन। रिपर्ट बायदिब्ला बे थिरांथाजों रायजोनि गासै 70 लाखसो रेशन कार्ड बिगोमाफ्रा गोहोम गोग्लैगोन। थांनाय माखासे दाननिफ्रायनो दालि सिनि आरो संख्रिखौ साबसिडिनि बेसेनाव मोनदोंमोनब्लाबो नाथाय जुन दाननिफ्राय बे राहाखौ थि नङै समसिम दोनथ'नाय जागोन। 2025 मायथाइनि नबेम्बर दाननिफ्राय मुलाम्फा मोनग्राफोरा मोजां बेसेननि गेजेरजों किल'ग्रामाव 60 रां, किल'ग्रामाव 30 रां सिनि, किल'ग्रामाव 10 रां संख्रि मोननो हादोंमोन। बे स्किमनि गेजेरजों खम बेसेनाव गोनां मुवा बेसादफोरखौ जगायनो नखरफोरखौ सालायबोनो खाबु मोनबोदोंमोन। बबेखानि आसाम सोरखारा होनाय साबसिडिनि हेफाजाबा मे दानसिमनि थाखायल'मोन, जायनि जाहोनाव दा रेहाय बेसेनाव बेफोर मुवा बेसादफोरखौ जगायनायखौ बन्द खालामनाय जादों। बे सोलायनायनि गेजेरावबो मुलाम्फा मोनग्राफोरनि थाखाय राहाफोरनि सिङाव माइरं मोनबाय थागोन। मावख'आरिफोरा फोरमायदों दि हादोरसा सोरखारा गोदान बाजेट होनायनि उनावसो साबसिडिनि दालि सिनि आरो संख्रिनि जगायनाया जागायफिनसिगोन। गुवाहाटीनि गीतानगर ओनसोलाव समबार फुंबिलि समाव सासे सुबुंनि गोथै सह बोखांनो हानायनि जाहोनाव ओनसोलनि थागिबिफोरनि गेजेराव जिंगा सिखांनाय सोमजिदों। मिथिनो हानाय बायदिब्ला गोथै सहखौ अनुपम पदनि गंसे थाग्रा न'नि सिङाव मोननाय जादोंमोन। जिउ गोमानाय सुबुंखौ शैलेन डेका होननानै सिनायथिदों। जायगानि थागिबिफोरा फुंनि समाव गोथै सहखौ नुनो मोननायनि उनावनो जाथायनि बागै पुलिसनो खौरां हरदोंमोन। फारसेथिं थैनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै आरो मावख'आरिफोरा बे समाव जेबो जाथायनि हमदांना मोनाखैमोन। बे समाव गीतानगर पुलिसआ जाथायसालियाव सहैना जाथायनि सायाव थानाय थासारिखौ रोखायै मिथिनो थाखाय गोख्रों नायबिजिरनायखौ जागायदों। रायजोआव फिन पुलिस एनकाउन्टार। उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय लांसुनियाखौ पुलिसआ गुलि गावदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सयगाव पुलिसआ दिनै उन्दै हिन्जावसा जिनाहारि खालामग्रा आकाश आलीखौ गुलि गावदों। पुलिसनि नायबिजिरनायाव पुलिसनि जिम्मानिफ्राय खारखुमानो नाजानाय समावनो पुलिसआ आकाशखौ थांखिनानै गुलि गावनो गोनां जायो। बे जाथायाव लांसुनिया आकाश आलीया पुलिसनि गुलि नांजानानै जोखोम जायो होननानै मिथिनो हादों। मख'नो गोनांदि लांसुनिया आकाश आलीया 10 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला गुलि नांजानानै जखम जानाय आकाश आलीखौ पुलिसआ देहा फाहामसालियाव थिसननानै फाहामथाय होनाय जादों। माजुलियाव उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथायखौ बिथा खालामनानै सा 6 सुबुङा हमजाबाय। माजुलिनि गरापुर पुलिस थाना आवथायाव जादोंमोन बे मुगैथाव जाथाया। हमजानाय लांसुनियाफोरखौ फारियै खगेन दले, धर्मकान्त पेगु, जगेन दले आरो नाथुराम दले होननानै सिनायथिदों। बे मुगैथाव हाबायाव सानै उन्दै बैसोनि लांसुनियायाबो लोब्बा दंमोन। पुलिसनि रिपर्ट बायदिब्ला न'आव रावबो गैयै खाबु लानानै 12 बोसोर 4 दाननि उन्दै हिन्जावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाया जानानै थांदोंमोन गनामुर पुलिस थाना आवथायाव। बे जाथायनि बागै सोरनोबा खिन्थायोब्ला जिउ फोजोबगोन होननानैबो हुमखि होदोंमोन लांसुनियाफोरा। नाथाय उननि समाव सैनांनाय हिन्जावसाया जाथायारि बागै नखरनि सुबुंफोरनो खिन्थायो आरो गरामुर पुलिस थानायाव एजाहार होयो। बे एजाहारखौ बिथा खालामनानैनो पुलिसआ सानै उन्दै बैसोनि लांसुनियाखौ लाफानानै सा 6 सुबुंखौ खायो।
नलबारियाव गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाय नलबारि मुकालमुवानि गंगापुराव जानाय बे गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथायाव सासे सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे सासे आइजोआ गोब्राब जोखोम जायो। गोसो थोनायनि प्रप'ज खालामनायखौ नेवसिनायनि थाखायनो जादों बे गाग्लोबनाय जाथाया। बबेखानि बे जाथाया लाभ जेहाद होननानै माखासे थाखोआव सावरायसोदों। रिपर्ट बायदिब्ला रस आली आरो आसिक आली मुंनि सानै दुथाङा स्कुटिजों थांबाय थानाय समावनो गोबौ हाथियारजों हरखाब गाग्लोबनायाव जिउ गोमायो मुथुर्ज बर्मन मुंनि सुबुङा आरो बिनि बिनानाव सोमोन्दोनि मृदुमुद्रा देकाया गोब्राब जोखोम जायो। मुथुर्ज बर्मनआ पश्चिम नलबारि आन्सलिक आसुनि लेङाइ नेहाथारिमोन। गुबुन फारसे मुकालमुवा नवोदय एस स्कुलनि साइन्स आयदानि फरायसुलि मृदुमुद्राया देहा फाहामसालियाव थैनायजों जुजिगासिनो दं। मृदुमुद्रानि बिमाया खौरां बिजोङाव मिथिहोनाय बायदिब्ला रस आलीया फिसाजो मृदुमुद्राखौ 9 थाखोनिफ्रायनो गोसो थोनायनि प्रप'ज खालामबोदोंमोन आरो सम सम सिगि सग' खालामबोदोंमोन। मृदुमुद्राजों लोगोसे बिमाखौबो सिगियोमोन दुथां रस आलीया। बे जाथाया नलबारियाव दुंहाव थासारि सोमजिहोदों आरो दायनिगिरिफोरखौ गोख्रैनो हमनानै साजा होनो दाबि खालामदों। बे जाथायखौ सोंखारिनानै दिनै आसुआ नलबारियाव सुबुं हानजा सुरनाय हाबाफारि बानजायदों। नलबारियाव फरायसा दैदेनगिरि मुथुर्ज बर्मनखौ बुथारनाय दुथां रस आलीया जिउ गोमाबाय। मुकालमुवा पुलिसा एनकाउन्टार खालामनानै फोथैबाय रस आलीखौ। मुकालमुवा पुलिसा रस आलीखौ मुकालमुवानि सर ओनसोलाव एनकाउन्टार खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला नलबारि गंगापुरनि गाग्लोबनाय जाथायनि उननिफ्रायनो मुकालमुवानि सर ओनसोलाव थाखुमानानै दंमोन रस आलीया। नाथाय पुलिसा दिनै हमनो हायो। बे समावनो पुलिसनि हाथियार सुख'नानै खारनो नाजानायाव पुलिसा गुलि गावो। बे जाथायाव दुथां रस आलीया गोब्राब जोखोम जादोंमोन। रस आलीखौ गोख्रैनो नलबारि मेडिकेल कलेज हस्पिटालाव लाबोनाय जादोंमोनब्लाबो थैबाय होननानै फोसावो डक्टरा। मख'नो गोनांदि रस आलीनि गाग्लोबनायाव आसुनि दैदेनगिरि मुथुर्ज बर्मनआ जिउ गोमादोंमोन आरो मृदुमुद्रा देका मुंनि सासे सिख्लाया गोब्राब जोखोम जानानै गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव थैनायजों जुजिगासिनो दं। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।